नै लोगोफोर आंहा दिनै नारजिजों अमाजों संनो नागिरदों। सोमनानैबो लाखाबाय दा मोजाङै सुनानै लानोसै। नारजि ओंख्रिखौ संनोथ' जोंनि बर'फोरा बयबो रोंगौ बांसिनानो। होनबाबो संनायनि स्टाइला आलदा आलदा जायो नालाय। ओंखायनो आंनि स्टाइलनि नारजि ओंख्रि संनायखौबो आङो दिनै एसे शेयार खालामनो होनोसै नोंथांमोननो। बिदिब्ला नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबाय थादो आंनि नारजि ओंख्रि संनाय स्टाइला माबायदि। सुनानै लानोसै आङो। नारजिखौ मोजाङै सुनानै लाबाय आङो। दा आङो नारजि ओंख्रिखौ संनोसै। नैबे कुकारावसो संगोन आङो। खारदै होनोसै दा। बुरजा होखानोसै खारदैया बारा नाङा नालाय। ज्रेम होखाथारनोसै आं। ओमफ्राय नैबेयाव नै माइरंनि रन्दै दोनखादों आङो बेखौ होनोसै। ओमफ्राय संख्रि हरनोसै। बेयाव कुकाराव दै खारदै संख्रि होनानै नारजिखौबो हरखानानै रुनोसै दा। नै रुबाय लोगोफोर आङो नारजिखौ। दा खनसे सिटि जाबाथाय बेखौ अर फिसा होनानै होनोसै नङाबा गोदौफावो नालाय। लासै लासैनो मोनबाय थाथोंसै सिङाव। दा ओरैथिं नारजि आगौमानि नैबेयाव आलु भाजा एवनानै लानोसै आङो। आलु भाजा। बानलु थाइनै हाखावबाय पियास एसे होनोसै। लकेल आलु फिसा फिसानै। सासे लकेल दिदि दङ नालाय बेनि पान्जाबनिनो बियो न'आव थांदोंमोन न'निफ्राय लाबोनाय। दा हरनोसै। दा नै आंना आलु भाजाया जाबाय। नैबे नारजि जाबानो बेखौ समबार होनोसै। नै लोगोफोर आंना नारजिया जा मोजां गेब्लेबाय दा नै साबाव नांलायबावलासो। दा नै आंना साग्राबो गैया नालाय नैबेजोंनो सासाबनोसै आं। दा नै आंना नारजिया जि आराम गेब्लेबाय लोगोफोर। नै बेबायदि जाबाय। एसेल' सानांबाय बारा सानाङासै। दा आङो नारजिखौ समबार होनो थाखाय नै अमा एवबाय। अमाखौ मोजां एवनानै लानोसै मेजेम गजासे। नैबे सामब्राम गुफुर बानलु देनायखौ हरसै। दा आङो नैबे ड्राय मसलाफोरखौ एसे एसे हरजोबनोसै। नै लोगोफोर आंना अमा एवनायाबो जाबाय दा जा मोजां मेजेम गखाबाय। दा नारजिखौ हरनोसै बेयाव। दाना मोजां गोदौ होनोसै बेदर मोनजासे। बेदराथ' जि मोजां एवखांखानायसो होमबाबो एसे मोजां संबावनोसै। खोबनानै दोननोसै। नै लोगोफोर आंना दा ओंख्रिया मोनबायानोसै। संख्रिबो साखिखांबाय संख्रिबो नांबाय। नै जा मोजां जाखाबाय नारजिजों अमाजों ओंख्रिया। फाइनेलि आंना नारजि अमा ओंख्रिया मोनबाय लोगोफोर। नै जा गोथाव नुखाबाय। गोथावबो जाखाबाय जिनो। जा मोजां गेब्लेखादोंबो। बिदिब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै लोगोफोर। भिडिअ'खौ नायनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ। गोजोन्थों। बाय बाय।